औ बिथाङा लाइभखौ दानबाय नै गैला नायबानो जाबाय मबाइला मोजाङै नुवाना नै स्क्रिनशट होगोन दे आं स्क्रिनशट होगोन माने बिथाङा लाइभखौ दानबाय गावनि लाइभखौ दानबाय दा ओमफ्राय एनिथिं एमजेनियाव थांनि आङो एनिथिं एमजेनिया भिडिअ दं दानि मोनसे बेखौ नायनि रामोनदा ओइ रामोनदा खाफालमोनदा गोदान भिडिअ बानायनो नागिरदों लाइटआ हो आरो फांखाखौ बन्द खालाम थाब खालाम भिडिअआ जागायबाय नै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै जोङो माखासे टपिक मोनदों बेनिखायनो जोङो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों गिबियावनो जोङो रामसिं गेरला लोगोसे एनिथिं एमजे रिंकि ब्रह्म माखासे आरो इउटुबनि बा इउटुबार माखासे बिथांमोना भिडिअ बानायगासिनो दङ आरो जायबा रिंकि ब्रह्म बिथाङा बुंग्रोदोंमोन फार्स्टआव बुंग्रोदोंमोन माने बिथाङा माने माखासे जायबा एनिथिं एमजेनि गार्लफ्रेन्ड बे एनिथिं एमजेनि गार्लफ्रेन्डआ फेसबुकआव हगारदोंमोन जाहैबाय रिंकि ब्रह्मनि माखासे स्क्रिनशट होनानै ओमफ्राय बेनि सायावनो रिंकि ब्रह्मआलाय फैनानै बुंदोंमोन ओमफ्राय बेनिफ्रायनो माने बेबायदि गुलाय गुजाया जागायदों आरोना गुलाय गुजाया मा होनो नोंथांमोनासो मिथिगौ माने दा बिदि जानाया मोजां जायाखै जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव गावजों गाव बर'जों बर' बिदि सोंखारलायबाय थानाया मोजां जायाखै आरो बेनि सायाव गोबां इउटुबारफोरानो भिडिअ बानायगासिनो दङ दासान्दि इउटुब खुलिबानो नै बिथांमोनल' माने भिडिअखौ नुनो मोनगासिनो दङ अब्ला जों गिबियावनो रामसिं गेरलानिखौ सावरायग्रोगोन रामसिं गेरला बिथाङा रुंसारथ' जाबाय नाथाय बिथाङा मानि थाखाय रुंसार जाखो नोंथांमोना बेखौ बांसिनानो मिथिया जानांगौ बिथाङा बेरामाव गोलैनानै दंमोन बा लोमजादोंमोन नाथाय मोजां फाहामसालियाव फाहामथाय होनो हायाखै मानोना बिथांनि न'खराव रांनि आंखाल बिथांनि अनजालि बिसिया माइ खामला हाजिराफोर मावनानैसो सालायोमोन जाहैबाय न'खरखौ बिदिनो एसे एनै आरो बिथाङा शुटिंनिफ्राय गरसे गरनै मोनोमोन नाथाय शुटिंखौबोथ' एभ्रि टाइम मोनबाय थाया नङा होमबा बेनिखायनो माने रामसिं गेरला बिथांखौ मोजां फाहामसालियाव लांनायनि थाखाय बिथाङा रुंसार जानांगौ जाबाय जुदि बिथांनि जायगायाव सोरबा माहाजोनफोर जानायमोनबा सोरबा एसे दैदेनगिरिफोरजों एसे लोगो जानाय एक्टरफोर जानायमोनबा बिथांमोनखौ दैदेनगिरिफ्रा नायगौमोन नाथाय बिथाङा दैदेनगिरिफोरजों लोगो गैया जानांगौ बेनिखायनो बिथाङा बेबायदि जानांगौ जाबाय आरो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दायथ' लानांगौमोन बर' एक्टरफोरनि बा एसे फेमास मानसिफोरखौ दायथ' लानांगौ नङाबाथाय इयुन जोलैया मा जागोन नङा होमबा लोगोफोर जुदि सासे एक्टर मानसियानो बा फिल्माव सिनेमा गाग्रा गोदो जाय बिथांखौ एनडिबिफोरा हाग्रायाव नायोमोन बिथांखौ एनडिबिफोराबो नायोमोन हाग्रायाव थाबाथाय जेब्ला एनडिबिया सारेन्डार जायाखैमोन बै समाव बिथांमोना हाग्रायाव नायोमोन जाहैबाय बिथांनि भिडिअफोरखौ बेबायदि मानसिया दिनै रुंसार जानांगौ जाबाय रांनि आंखालाव बेयो मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां जोंनि बर' समाजनि थाखाय बे मोनसे लाजिनांथाव आरो दुखुनांथाव खौरां मानो होनबाथाय रांनि आंखालावनो बिथाङा थैनांगौ जाबाय जुदि बिथांमोननि न'खरनिफोरा जुदि जोंखौ खावलायहरोमोनबाथाय जोङो भिडिअफोर बानायनानै नोंथांनिफ्राय डनेसन बानायनो हागौमोन नाथाय बिथांमोननिफ्रायबो जों जेबो खबर मोनाखै खबर मोननाय मोनि बेखौ जेबो बुंनो हाला बिथाङा हरखाबै रुंसार जाबाय बे मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा जों फैदिनि रिंकि ब्रह्म आरो जेरिमिया मुसाहारि बा एनिथिं एमजे बिथांमोननि सायाव दा माखासे भिडिअ गोसारगासिनो दं इउटुबनि गेजेराव सोरबा गार्लफ्रेन्डनो सोरबा माबा कफि लोंनाय माबा बायदिसिना खोथाखौ लानानै एकदमबारे गावजों गाव एकदमबारे बेले बेजे दावराव दावसि जागासिनो दङ आरो माखासे इउटुबारफ्राबो भिडिअ बानायगासिनो दङ दा बेनि गुबै खोथायानो जाहैबाय जायबा एनिथिं एमजेनि गार्लफ्रेन्ड बा एक्स गार्लफ्रेन्डना मा होनदों बिथाङा दानि भिडिअ खालामनायाव आं भिडिअफोरखौ एसे नायनानै नोंथांमोनाव नायबानो जाबाय नैबे मोनसे मबाइलाव फार्स्टआवनो जोङो रिंकिनिखौ नायग्रोनि मानोना बिथाङासो लाइभ होदोंमोन नङा होमबा ना बिथाङा लाइभखौ दानबाय र' नायगिरनि आं दानबायबो जानांगौ मानोना गोबां भाइरेल जागासिनो दङ औ बिथाङा लाइभखौ दानबाय नै गैला नायबानो जाबाय मबाइला मोजाङै नुवाना नै स्क्रिनशट होगोन दे आं स्क्रिनशट होगोन माने बिथाङा लाइभखौ दानबाय गावनि लाइभखौ दानबाय दा ओमफ्राय एनिथिं एमजेनियाव थांनि आङो एनिथिं एमजेनिया भिडिअ दं दानि मोनसे बेखौ नायनि नै बिथांनि भिडिअआ बेनो जाबाय बिथाङा दा 5 आवार्सआव 31,000 भिउस फैदों नायबानो जाबाय नै गोबां समनिफ्रायनो सोरबा सिख्लाजों जरा नुयोबानो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड सानो गोबांनो बे माने गोबां बिदिनो जादों माने सोरबा सोरखौबा सोंखारलायनाय सोरबा फेसबुक हगारनाय बायदि खोथा जादों आं माने मोननैनिबो सापर्ट नङा आं एनिथिं एमजेनिबो सापर्ट नङा रिंकि ब्रह्मनिबो सापर्ट नङा जों जाबाय गेजेरनि बिथांमोना बिदि ससियेल मिडियायाव हगारनाय मोजां जायाखै जायबा ससियेल मिडियायाव हगारनायनि सिगां बिथांमोना सावरायग्रोनांगौमोन खनसे बा रिंकि ब्रह्मआ एनिथिं एमजेनो फन खालामनानै बेबायदि सावरायनांगौमोन बा एनिथिं एमजेआ बेखौ फन खालामनानै बुंहरनांगौमोन आरो बा जायबा गार्लफ्रेन्ड जायबा एक्स गार्लफ्रेन्ड एनिथिं एमजेनि बिथाङा फेसबुकाव हगारनामोन बिदि
बा हगारदोंबाबो हगारदों जायखिया डिलिट खालामफिनलायनांगौमोन ओमफ्राय बेखौ भिडिअ खालामनांगौनि जेबो खोथा गैलामोन आरो नङाबाथाय हारिया बदनाम जायो माने हारिजों हारि बिदि नांलायबाय थाबाथाय ओजों दैदेनगिरिफोर खौसे गैया ओजों आरो जों बायदि फिसा फिसा मानसिफोराबो खौसे गैया बेखौसो जों सिनायथि होनाय जागोन दा रिंकि ब्रह्मआ बेनि सायाव भिडिअ लाबोथ'वाखै भिडिअखौ डिलिट खालामबाय माने दानथ'बाय उनावहालागै लाबोनोबो जानो हागौ दा बे नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आं बेखौनो बुंनो सानो जों जाबाय गेजेरनि मानसि जों रावनोबो सापर्ट नङा बेबायदि ससियेल मिडियाआव लाबोनाया मोजां जायाखै आरोना बेखौनो आं बुंनो सानो दानिया नोंथांमोना मा बुंनो सानो बेखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो माखासे सुबुंफोरा बुंहरनो हागौ जानांगौ बुंहरगोन जानांगौ नोंथाङा कन्टेन्ट मोनाखै नामा जानला मोनला भिडिअ लाबोनो होननानै आं बिथांमोनखौ फंसेल' बाथ्रा बुंनो सानो नोंथांमोनाव जुदि नायनो गोसो दंबा नायनो गोसो गैयाबा दा नाय नोंथांमोनखौ नाय होननानै आं बुङाखै जाय बिथांमोना आंखौ नायखायो बिथांमोना नायखायो गोदोनिफ्राय नायखायो बिथांमोनखौ बुंनो लागा जेबो खोथा गैया नाथाय माखासे सुबुंफोर दङ बिथांमोना आदा खावरा भिडिअखौ नायजोबालासिनो कमेन्ट खालामगोन नोंथाङा भिडिअ खालामनो थाखाय कमेन्ट मोनाखै नामा बायदिसिना स्लें लेंगुवेज बाहायगोन जेरै माबा माबि गाज्रि भाषा बाहायगोन गाज्रि राव बाहायगोन नैबे गाहायनिखौ बखिगोन नैबे गाहायाव थाग्राखौ बखिगोन बायदि खोथा बखिगोन आरो बे मोजां नङा जोंनि हारिनि थाखाय इयुन जोलैया बेखौ सोलोंगोन कमेन्ट नायग्राबो बहुत मानसि थायो माने कमेन्टखौ नायनो थाखायनो फैयो माखासे सुबुंफोरा बा माखासे सेंग्रा सिख्लाफोरा कमेन्टखौ मा हरदों बेखौ नायनोबो फैयो मिथिगौना नोंथांमोनहा अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि